नोंथांमोनखौ आंनि नैबे एसपि अफिसियेल इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनाय जाबाय। स' आसा खालामो नोंथांमोनाहाय मोजाङै दङ। दामानि आङो बै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो दा नोंथांमोनाथ' नुखागोनखा थाम्बनेलाव नायनानै नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ। दा आङो हारसिङै थाबायगासिनो आरोना रावबो गैया नैबे सान्दुं गोसा थिं-थिङाव हारसिं उफाय गैया मा खालामनो हारसिं थांसै रावबो गैखाया आरो माने आं हारसिङै बेरायनो थांदों माने बैयावहाय माने गुन'त्सब एगजाम जादोंमोनना बेयावहाय माने जोबनायावहाय कालसार प्रग्राम लादों आरो स' बेयाव आंबो नुजायोसै माने बेंथलाव खारदों नालाय आं दसे थांना फैसै बे आरो हारसिं थाबायलांनानै माने रावबो गैखाया आरोना हारसिङै दा नै बे बाजार खाथि दं बे बाजारावहाय थांनानै ओरै हाबलायसै। स' आङो भिडिअखौ गोलाव खालामा सर्ट खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। मानसि जोब आरोना दाउ ना बाजार बेयो ना बाजार न'बो जायो। अमाजों आरोखि ना दिनै ओरैबायदि अमा दंखायो 9टा ना 10टा दंखायो बाजार दिनै ओंखारबा दिनै जा बुरजा ओंखारखादों। फाइनालि माने सफैनांगौ जायगायाव सफैबाय आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सर्ट दिन्थिलांगोन आङो। Singa,